लोगोफोर गोदान भिडिअ लानानै फैलायबाय जोङो करामुलथिं बिबार लांनो फैदों गाबोन गुड फ्राइडेनि कालबारि क्रुसाव फुलखौ माला सुनानै होनो थाखाय जों लांफैदों कागज फुलनो नोंथाङा कागज फुलखौ खाना मारै मोनदों? थिगानो मात्र बोरैबा सौवो आरो खस्थ'बो मोनो। लोगोफोर जोङो गामिनिफ्राय फुल लांनो फैदों गामियाव गैया नालाय बेनिखायनो जोङो साहा करामुलथिं नागिरनो फैदों। नै मोनबाय मोननायालाय फुलखौ नै खागासिनो दङ। नै फंबाया जोबोद गोसो होना खादों। आरो नै बिनानावाबो मनाखौ गोसो होनानै हमगासिनो दङ। सासे फुल खायालासे न'आव लांनायनि दालाय दानगासिनो। नै खागासिनो दोङो फुलखौ। नै गोजौ आरोना दंफाङा बोराय। समायना बिबार लोगोफोर नै सुदोङो दंफाङाव। गामियावबो गैजा रोङा रावबो गायनो रोङाखै फांफा फांनै दङ नाथाय बेबायदि समायना बारा आरोना गैजो। मनावबो सोबाय नै बस्थायावबो सोबाय। नै इयावबो मोनसे नांबावगोन फुला इयावबो मोनसेयाव जायगायाव खाखांबाय आरो गुबुन जायगायाव थांसै। लकेसन चेन्ज खालामसै। लोगोफोर दाबसे जायगायाव बिबारखौ खाखांनानै साहा फैलायदों आरो नागिरनो। टि स्टेट हस्पिटालाव जों फैलायबाय लोगोफोर नै फुल खानो थाखाय सोंखांबाय खानो होदों एसेखौ लांनो होदों जों दा इयाव खानाय जागोन आरो ना। नै जोबोद समायना कालारा कागज फुला नै मोजां नांदों कालारखौ नै बेलेग आरो दा इसे कागज फुलखौ मारै खायो खिथिदो। बिदि दाइसे खानांगौ होमबानिया मालिकफोरा फोराबा नै आरो सासेया नै बियो समायना बारदों। बिदिनो आरो बेलेग कालार नै समायना बेयाव खाखांलायबाय लोगोफोर जोंहा फुलखौ खाखांबाय जाबाय दायो न'आव थांसै आरोना
फै लोगोफोर खाखांबाय न'आव थांनाय जासिगोन न'आव थांफिनसै मा जादों नोंसोरो लावदुम लबंग आरो सिंग्रा लोगोफोर जोंनि गामियाव मोनफैबाय दिनै भिडिअ बिसोरनोसै भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामोबा साबस्क्राइब खालामदो बेबायदिनो गोदान गोदान भिडिअखौ नायबाय थानो थाखाय अल नटिफिकेसनआव थुनानै होदो